गाहाम ते खुलुमखा जों दिनै दिल्लीनि किफिल फायखा दिल्लीयाव जों थांनाय 21 तारिखाव थांमानि जोंनि दिल्ली अभियान दिल्ली डेपुटेशन बेलायखायनो सक्सेसफुल हिमा हनो तांमेले जों शर्ट टाइम सिङावनो जों दिल्ली थांगै जों बरक जेसों खाकामानि जेसों अनसमानि आबरवाय मालायखा स्पेशली आं सानामुसुगो अजराव जों 22 तारिखआव जों पहिला जों होम सेक्रेटारि बयजों मालायखा बयजों मालायगै जों डिटेल जोंनि 6 पॉइंट चातर डिमांड और 6 पॉइंट चातर डिमांड आं 1 by 1 बना परेगै उन्हें एक्सप्लेन खालायखा अजराव जोंनि इंटरेक्शन जों कक सलायफ्रो बका हमके साका जे त्रिपुरा राज्योआव सरकार फामिन परेव जों जतन अजर हई दंग ते आर जगह बिसिबा इंडिजिनास पीपल जोंनि इंडिजिनास पीपल होने बागै जों अनेक किसु खायदा प्लान खाय दंग विशेष कामनो साका जे जोंनि हाई लेवल मॉडल कमिटी जे खाजाक माने आबो बोसोराते आवखा आबो आं बनो स्ट्रेस रय संखा इके बसागो आबो चेयरमैन आबो रिटायरिंग थांखा आबो बागै जों तेवाइसे जों चेयरमैन रिप्लेस मा खायनाय आबो खाय दंग आबो चलाय दंग सागो आबो आं खाकागो जोंनि हाई लेवल मॉडल कमिटी स्पेशलिस्ट आबो कन्स्टिट्यूट खायजों माने आबो नामजाक माने टू लुक आफ्टर सोशियो इकोनॉमिक and portal problem of indigenous people of Tripura. Our main point our most like give us how the home department no absent slatongo tables and saka the editing in the bill to family 125 constitutional amendment bill additional empower Henabagi to family ang saga get a colleges and committee report maka आ कमिटी चेयरमैन के आनंद शर्मा बो चेयरमैन जों बो रिपोर्ट रिखा तब अलरेडी रिपोर्ट रेडिंग हुई दंगो अब इमिडिएटली जों सालायगै अब पार्लियामेंट ते राज्यसभा जों दिसानाय लोकसभा राज्यसभा दिसानाय बसाव बनि बय आंते बनो स्ट्रेस रय साका जेतिनि एडिसि एरियागो गोबां मानसिनि अनडेभलप हुई दंगो फर द लास्ट 35 years जोंनि कोनो kaham college kurui एडिसि बिसिङो कोनो जोंनि काहा हस्पिटल कुरै जोंनि कासे स्कूल फने काहाम कुरै रोड काहाम कुरै अभाय का मनो डिटेल मनो साइकल रखा बो माइन्यूटली बो खानाका आंसका एडिसि एरिया कट टमने प्राय 7000 स्क्वायर माइल टमने किंतु फेबार अनडेभलप नेग्लेक्टेड अमाय साका तैबो मन आं अबो कक साफिका बनिबान दिस रीजन बिहाइंड main reason behind why the indigenous people, especially IPFD party, are raising the voice for the creation of statehood based on scheduled area of Tripura. Abo kok wang boro saka. Heklai bo wai, pre ada gunta sing kok salaika, bo belai khano abo manuk ke khanaka. Ge abo no tini sing home secretary, bo joto kisu nai tongo, bo sing malai mane bagai sing belai ke tongtoka tei bo belai hambai maro. Moni logo adinono 22 तारिखआव जों नाड्डा जी जोंनि नेशनल प्रेसिडेंट जोंनि JP नाड्डा बनि रेसिडेंट न जों आगेनि एपइन्टमेन्ट माजाक बबाय बर' जों ठीक 6:30 समायाव जों थांलायखा थाङै बबायनो बालायखौनो ब टाइम रेखा जोंनो प्राय आधा घन्टानि ऊपर मोर देन हाफ एन आवर ब टाइम जोंनो रेखा बन भाइने जों गोबां मा कक साइखना रेखा 1 by 1 point to point बनिजे रीड आउट खालायखा आंबो रीड आउट खालायखा मेमोरेन्डाम न बके जों बर' डिटेल कक खालायखा इखो ब भाइनो मोटामोटी साइमानो आं बबाय जों आगे जों मालायजा बनिबाय ब जोंनो साबो तेकेसे बखुक जोंनो खाकजों माने कक साइखना र माने अब आं सानामुसुगो बसाका I also belong to hill people. I came from Himachal Pradesh, so I understand the feeling and the characters of the hill people. Hill people are very simple and they are very peace-loving people in Bosau. Aber samane khanagoi ang bele khakchang makha sudu ang chiniya aro jini Jiten Debarma bu kok saka jini SGS jini Mongol bu kok saka jotol share khaileke
kebo mane good atmosphere, cordial atmosphere pricing bobe kok saka tei bono special last sama kok saka cuma duita memorandum dagu kasi chini main demand teka chini second demand memorandum summit haike abke especially additional tegi chini forthcoming ADC election abo tabu diung tongo abo di kok saka ikobon age ni referent royang kok saka chini assembly election sekan jeng de talk khali mani adra to bo president ya abo Rajnath Singh abo president abo kok saka Rajnath Singh bai jeng dui tim malaika Modi bai jeng malaika abo election sekango aprobo jeng kok khali ma tongo te ang Hemanta Biswa Sarma boni kobuti saka Surul Diador bobo tongo boni kobuti saka ake aprobo jeng salima tongo. It may not be in written document, but verbally, bro, assurance kaya, bro, commit kaya je, assembly was seat ke bang ready, kintu final ADC election okay, IPFT party, sen is local party, bro no, seat ke bang ready, the free hand, right? Will be big player in ADC election. Hai ni kok samaran side naroka, especially Hemanta Biswa Sarma no. Hambai reka because of Hemanta Biswa Sarma boni bagine sing elen songo bono aro important role play khlaika Hemanta Biswa Sarma hambai marago akor bang saka ngene Hemanta Biswa Sarma sing ni di berje commitment mani boni buskango je IPFT will be given a major share maximum seat in the forthcoming ADC election abaro bokok samana ang side marka boni bang we have high expectation high hope in your leadership in leadership जों काहांनाय हांखागाव तेबो सागा जे जों BJP IPFT tab alliance सरकार दङ बो alliance सरकारफ्राव जों काहां स्मुथ रान खाय दङ ते जों साका 5 बছरिया नाखाने जों अनेक बছर 10 बছर 20 बছर थांमानो दरसि जों IPFT न दरसि बर केयार खायखांखाय जों IPFT नाहरमोन बा जोंनि अबरनो बर दरसि कनसेल खायखांखाय जों सावो our government will run smoothly akoran saka gang khakabo chini final LHC election especially जों जतो साइमनो IPFT party chini na hormong chini wansomong tabo chu loriakho जों movement khai tongo tei odran khanamuchugo जों IPFT to 2009 hoite जों every year protect bosor जों Delhi thanglayo Delhi objan thanglayo जों dorna khlayo strike khlayo oma जों continue khai tong kintaglai जों pandemic ni bagi coronavirus ni bagi जों Delhi objan thangmalia ege जों Delhi जों 500 जों 1000 work जों थांखामो तालाय जों आबो थांमालिया आबंगे जों टाइम टू टाइम जोंनि हेन्डार लिडारशिप जे IPFT लिडार जों दिल्ली थांगो दिल्ली थांस प्रेसार रगो तामके जों साइमनो जों तिब्रा तंगै आसक तंगै जोंनि काम जाया जों दिल्ली मा थांनाय दिल्लीनि आरोनि लिडारशिप जोंनि नेशनल लिडार जों एप्राइज खने नांगो जोंनि ग्रीवेन्सेस जों वान सगमोन जों बरनो जों मोटिवेट खायनांगो अबायके जों कैम्पेन थायांखाय अबायके एप्राइज खायांखाय जोंनि साम जायांनाय अब जों वान सगैनो जों दिल्लीआव जों मुभमेन्ट खायमिया फनो जों पेन्डेमिकनि बागै जों मुभमेन्ट खायमिया दिल्लीआव अब जों लिडाराव जों टाइम टू टाइम थांगै जों बरनो प्रेसार रगो अबनो जोंनि सामुं जों साइमनो जों हाइ दं हांख्लाय जोंनि सामुखौ जायांनाय जों अमासर जों दुइबार थांगा जों दैबो थांनाय ओके टाइम टू टाइम जों दिल्लीआव जोंनि सेन्ट्रेल लिडारावनो जों जेरै प्रेसार हमबाय हांखाय जों बरनो जोंनि ग्रीवेन्सेस जोंनि वान सगमोन जों क्लियर के सामबाय हांखाय जोंनि सामुं जायांनाय आवासनो जों थांलाय दङ खायलाय दङ आं खागाव जोंनि बर'राव गाहामखौ बुजिनाय गाहामखौ वान सगनाय जोंनि IPFT सामखाय दंमोन जों सुदु कक्सनि कत साया जोंनि कामखौ जों थेपावो आबङैनो आंखायनो हाय जत्तनो बेलाय बेलाय हामबाय तै हामबाय मारनाय अजरागो जों जत साइमानो तिब्रा रायजोगो अरनि दुर्गा पूजा हमतो बेलाय खाने कटर पूजा तागलाय पेन्डेमिक नि बागै जों गाहामखलाय पूजा पाइमालिया अब सरकारनि आइन कानुन नरगै माथरायनाय आसो आगिने हाय हम ददंखे जों खालिमिलिया आफानो आं हायनाय जत्तनो जोंनि तमा वानसा तमा तिब्रासा जत्तनो आं हामबाय रगो अ पूजानि समयो जाते पीस एंड ट्रैंक्विलिटी मेंटेन होथों जाते जत्तनो हाममारि माथों ते कचां खालायै जोंनि पूजा पाइमांखाय बेलेखे हामनाय तैबो आं कयनाय जत्तनो सरकारनि आइन कानुन मानि चलेदि सोशल डिस्टेंस चलेदि अबंना हायना हाय जत्तनो जोंनि सारा तिब्रा बारावनो तमा तिब्रासा तमा वानसा जत्तनो आनि खाक हुरबाय आनि खाक सांबाय आं हामबाय रगो खुलुमखा